सार नोंथाङा देहाखौ एसे मोजां मोनदों ना? मोजां मोनदों सार। आदसा नों बिसोरखौ बहाफोर नुबाय बायदोंमोन नामा मायावबाफोर? आं बिदिथ' खनसेबो नुफेराखै। नुफेराखै? दे बिदिब्ला नों सिगनेसार होदो, जों बेब'स्था लासिगोन। दे बिदिब्ला। दे सार। आदा, देहाखौ मोजां मोनदों ना? फंबाय एसे मोजां मोनदों। आदाया जोंखौ सिनायाखै जानो हागौ, जोंनो नोंथांखौ मेडिकेलाव लांदोंमोन। फंबायमोन, रोजा रोजा साबायखर फंबायमोन, नोंसोर गैयाब्लाथ' आं दिनै। बिदि दा बुंसै आदा, बेयो गसाइनि रैखा खालामनायसो। माबोरै मोनदों? थिगैनो मोजां। न'खरनि सोरबाफोर? न'खरनि सोरबाफोर? आं दं मेडाम। मिजिं, मा मोथो मोथो सिरि जाहाबखो नोंलाय? मा जाखो बुङा मानो? आदा, बाजैया बुं, बाजैया मा जाखो? दाखाथिजों हमना लाजानायखौ खोनानानै गावखौनो हमथानो हायाखिसै बाजैया, अरायनि थाखाय जोंखौ नागारलांबाय। आदा। मोनसे मिलौदो देंखो खनना होदोब्रा दे गोसो मथे मोथो मोथो गोरबोनि थिननायाव खननाय मोनगोननि मिजिङै गसाइनि दहाय लानानै लिरबाय आं फार्स्ट लाभ लेटार फार्स्ट लाभ लेटार साला सुमाना दाख्लै बुफ्रामजानाया पुलिस केस होदोब्रा जोंखौ पुलिस केस नाथाय साला थाखा जागारबा सोफै दैखांनांगौ सालाखौ। बस एबार बिखौ नङा, बिनि फंबाय आरो फिसाज्लाखौसो लागायदो। जागोन बुथारनांगौ बेफोरबायदिखौ, गारना लाब गैया। बेफोर टेनसन लाबाय लोंसैथ' टेनसन लोंसै लायदो। सेसेथ' मिजिं, फंबाय, बाबा, मा जाखो बाबा, फंबाय।
हेल' मैडम मर्डर केस मा दे थांगासिनो दं आङो नोंसोर बेसाखौ साबेसे नुदोंमोन साब्रैमोन मैडम बिसोरखौ खाथि खाला गुबुन जायगाफोराव नुसनबायदोंमोन नामा नुवाखै सार लकेल जायगानिबो नंद्राया थांगासिनो जागोन दे मैडम मैडम बेनोमोन दा यस सार बेनो कुमार नों एसे सेबाय था जों थाबैनो एक्सन लागोन जोंनो दा स्ट्रं सुबुतनि गोनांथि मेडाम औ बुं पुलिसनि फोरमायनाय बायदिबा बे जायगायाव मार्डार आरो डकाइति जाबाय थानाया 1 बोसोरनिफ्रायनो जागासिनो चौधुरी कुमारखौ नों एसे नोजोर हो जागोन मैडम साला सैमाफोरनि थाखाय मोजाङै उन्दुफिननो जाथिनो मोनलालै खुरमाया बाजैनि सेराव लेब्ले लेब्ले थाना ओंखाम ओंख्रि जानो लुबैथारोलै ना थोद बाजिखौ नुब्लानो एन्जर बायदि थ्रु खमफि गैयालाय मा हिन्जाव गस्रांग्रा नोंलै थोद उल्थासो साब्रै लाबोलै आब्राया दाना हिन्जाव अनोब्रा अनो मैडम चौधुरी कुमारखौ बहा गोलैना थाना नुदोंमोन बै हाग्रा गेजेरनि बायखोन्दा न' मेडाम ओइ चाइनिज ओइ साइड जाखादो ओइ मेगना नुवाखै नोंहा नुवाखैमोनलै होदोलै होदो बेखौ मा नायबाय थानो होदो होदो है साला खारग'लांबाय
Hey. Yak sini bayna? মাজে মাজে দেখা পাওঁ গধূলি আহে ঠিক আছে Daklinian naman bra macalai. Woi, serli biar. Bola kami kau. Hello, madam. Woi, đánh được chỗ. Salah, neng Jora, जिबौजों एरनो फैदों. Bos, naik betala lau gila. Nasiku bikau. Bos, bikau goजौ दैथायहरनो सम जाबाय. नोंनि फंबाय आरो फिसाज्लाखौ बुथारनाया जोंनि आसुगुरनि खामानिसोमोन. आं 100 जननिबो बारा मार्डार खालामबाय, मिथिबाय? नोंबो गोजौआव थांनो सम जाबाय. वाइफआ बिसिनायाव नागिरगासिनो दं सोरगोआव. नोंसोर बादि सैमाखौ आं दिनै फोजोबस्राङाबा मानसि नङा.
खानासै होनो बिसोरखौ मा फोरमान लाना जोंखौ खानो नागिरदों नोंसोरो मा फोरमान नांगौ नोंसोरनो फोरमान बहा दं Yes, ma'am. आं बेयाव दं। कुमार आं जोबोद दुखु मोनदों नोंनि जिउआव जा जालांबाय नों गोसोखौ दा बादि होसै मोनसे आइडिया दङ जुदि नोंथांमोना आंखौ मदद होयोब्ला माबायदि आइडिया बुंलाय आं जेरैखिजाया बिसोरखौ मोनसे टारगेट प्लेसआव लाना थांगोन नोंथांमोना बैहाय सम मथे सहैब्लानो जाबाय गुड आइडिया बाखि जा खालामनांगौ जोंनि सिस्टेमाव खालामजोबगोन बियो उदांस्रि सोरबा आंगो दङ होनना बुङोब्ला दायो बेनो आंनि ओनसोलनि बिसि फिसा फंबायखौ खोमानांना जालाखार बिलाखार जानाय समाव आंखौ बियो बोखांफैदों आंनि ओनसोलनि बिसि आंनि अनजालु फिसा आंनि अनजालु फंबायखौ बावदों बे नङा अरायबो बिसोर थांनानै दङ आंनि गोरबोआव उदांस्रिया आंनि रावबो नङामोनब्लाबो दायो आंगो दङ होनना बुङोब्ला बेखौनो बुंनांगोन नोंसोर मोनथियाना आंनि जिउनि गिदिर गोरोन्थिया मा खोनासं बिदिब्ला संसारनि जाहार बारियाव सादा सिदा जानायानो आंनि गोरोन्थि मानोना जाहार बारियाव दंफां दाननो थाङोब्ला दंफां दानग्राया सिदा सिदा दंफांखौसो नायनानै दानग्रोयो